खुलुमबाय। दिनै बेलासिनि रादाबाव नोंथांमोन गासैखौबो गोसो गोथारै बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि रादाबखौ अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिबाय। दानिया रादाबखौ जोबजासिम नायलांदो। दिनै बेलासिनि गाहाय रादाबाव दङ। रौतायाव ट्राफिक पुलिसआ हेलमेट गानालासिनो बाइक सालायदों। उदालगुरि जिल्लानि रौतायाव सासे ट्राफिक पुलिसआ खर'आव हेलमेट गानालासिनो बाइक सालायनायखौ सासे सुबुङा भिडिअ बानायनानै पुलिसनियाव सोंथि खालामनाय भिडिअआ ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानायखौ नुनो मोन्दों। बेरेंसि दैया सिंजों खुरख्लांनायनि जाहोनाव बेंटल दंगाव सालबारिनि सुइस गेटआ बायबाय। बे जाथाया दिनै 26 जुन फुंनि 8 रिंगासो समाव सिंजों खुरख्लांनानै बायदों होननानै सुइस गेटनि मावफुंमाया फोरमायो। फारसेथिं सुइस गेट बायफ्लंनायनि जाहोनाव जायगानि 2.5 रोजा बिगा हायाव आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोरा जिंगा सिनाय फोरमायो। इरिगेसन बिफाननि मावसुमाया बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनाय जागोन होननानै फोरमायथिदों। हाग्रामा महिलारिया माब्लाबा बुङो खृष्टियानफोरा मोजां नङा, माब्लाबा बुङो हिन्दुफोरा मोजां नङा। बे बाथ्राखौ बुंदों गर्जन मोसाहारिया। मिथिनो मोननाय बायदिब्ला जिल्ला कंग्रेस कमिटिनि मोनसे सोद्रोमा थिसननाय हाबाफारियाव आसाम कंग्रेस कमिटिनि बुंथिगिरि गर्जन मोसाहारिया बाहागो लानानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ बिबुंथिनि गेजेरजों गाग्लोबदों। एनिमेल हासबेन्डारि लोगोसे भेटेनारि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव खुमटला गामियाव अमाफोरखौ बेरामनिफ्राय संरैखा होनो थाखाय भेक्सिनेसन होनाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मुसलपुर ताइक्वान एकाडेमिनिफ्राय सा 6 फरायसाफोरा 4 रुपानि मेडेल आरो 2 ब्रन्जनि मेडेल मिथिनो मोननाय बायदिब्ला देरहानो हाबाय। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि राजालामायाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि गारिया जाब्रबथाय जादों होननानै मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिपिएफनि गाहाय एबा बिटिसिनि बारग' गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया खौरां मेलनि गेजेरजों बिटिसि हालामनि बिधान सभा बियाब दाफामफिननायखौ बरायदों। नाथाय बिटिसि लक सभा बियाब दाफामफिननायखौ गोख्रों अजद खालामनायजों लोगोसे बेखौ मानिनानै लानो हाया होननानै गोख्रों रावजों फोरमायथिदों। गोजोन्थों।